गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबियावनो मागो दमासि फोरबोनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरबाय। गिबि खौराङाव दङ दिल्ली बाथौ गौथुमनि गायसनथाय सान फालिदों। गायसनथाय सान फालिथाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि आरो दौरि बशिष्ठ बसुमतारी बिथांमोना। हाबाफारि बायदि फिरफिलाखौ बेरहोयो दिल्ली बाथौ गौथुमनि आफादगिरि डाक्टर निरला रामसियारि, गोथैसि बावजिनो हेमन्त स्वर्गियारि, दौरि नबेन बसुमतारी, डनारनि डाइरेक्टर अतुल बसुमतारी आरो दिल्लीयाव साख्रि मावनाय बर' सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। गसाइगाव दखरा एफसिनि मावखुलियाव क'क्राझार जिल्ला एफसिनि खौरांगिरि मेल। थांनाय 12 जानुवारि सानखालि मोनानि 9:30 रिंगासो समाव गसाइगावनि रेलवे स्टेशननि पार्किंखौ लानानै इ-रिक्सा सालायग्राफोरजों माखासे दुथांफ्रा बाथ्रा दान्थे बिदान्थे जानायखौ नुनानै गसाइगाव दखरा एफसिनि रांगिरि लुंखा नार्जारि बिथाङा बादा होदोंमोन। बे समावनो माखासे दुथांफोरनि हानजाया इ-रिक्सा सालायग्राफोरजों लोगोसे गसाइगाव दखरा एफसिनि रांगिरिखौ गाज्रि गाग्लोबो। बेखौ लानानै दिनै गसाइगाव दखरा एफसिनि मावखुलियाव क'क्राझार जिल्ला एफसिनि गाहाय नेहाथारि काम्पा बसुमतारी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारदों आरो जाय बिथांमोना बेबायदि गाज्रि गाग्लोबदों बिथांमोननि सायाव गसाइगाव पुलिसनो गांसे एजाहार होनाय जाबाय। लोगोसे बिथांमोननि सायाव पुलिस बिफाना थाबैनो गोख्रों राहा लामा लानांगौ होनना पुलिस बिफानखौ खावलायहरबावो। सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों पर्बतजरायाव सिदि सरायसर बिल फोरबो खुंदों। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय सरायसर बिलोआव सरायसर बिल इको टुरिजम ससाइटिनि बानजायनायाव गिबि खेब सरायसर बिल फोरबो खुंदों। गिबि खेबनि थाखाय खुंफुंनाय सरायसर बिल फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि हारिमुआरि हानजा सुनाय हाबाफारिबो मावफुङो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। उदालगुरियाव एनएलएफआ मागो दमासि फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। उदालगुरि जिल्लानि सनायगावआव थानाय नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्डनि डिजिनेटेड केम्पआव गाजा गोमजायै मागो दमासि फोरबोखौ फालिदों। देग्लायनि मागो दमासिया बयनिबो गेजेराव गोजोन खौसेथि आरो जौगानाय लाबोगोननि मिजिंथिदों एनएलएफनि गाहाय नेहाथारि एन पानजारिया। आधारिकार उथ्रिमुनि आश्रमाव मुलुग गोजोननि थाखाय जयग होनो लाहार फाहार खालामदों। आधारिकार उथ्रिमुनि आरो रामजानकिनि आश्रमाव फैगौ 7 फेब्रुवारिनिफ्राय 9 फेब्रुवारिसिम 9 सान दुर्गा प्रबन्चन महाजयग खुंफुंनो लाहार फाहार खालामदों सत्संगी महाजयग आफादा। उदालगुरि जिल्लानि बाक्सा जिल्ला सिमना ओनसोल आधारिकार उथ्रिमुनि आश्रम आरो रामजानकिनाथ गोसाला आश्रमाव लारि 9 सान दुर्गा प्रबन्चन महाजयग खुंफुंनो साखाफारा खालामदों। रौता बड'लेण्ड फोथाराव एफसिनि 55थि बोसोरसालिया जथुम्मा खुंनो 3 टीम। मेंनाय गैयै जिरायनाय गैयै फरायसा आफादनि मावथि आरो बानजाय आफादनि मावथिफोरा सान हर खामानियाव मुखुब। दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुम्माया उदालगुरि जिल्लानि रौता बड'लेण्ड फोथाराव सानब्रैनि हाबाफारिजों बोहैथि दान जानुवारिनि 22, 23, 24 आरो 29 खालाराव गाजा गोमजायै खुंनो लानाय जादों। सनिबाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जानो गोनां बोसोरसालिया जथुम्मा खुंगोनथिलियाव बानजाय आफाद, जिल्ला आफाद आरो दखरा एफसिजों मावफुं आफादनि गेजेरजों जौगाथाय हाबाफारिखौ उदिस लाफैयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। देहायारि बेंगुराफोरनो गोनांथि जानाय मुवा बेसादफोरखौ रानदों। आजादि का अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिनानै भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्ट, डिपार्टमेन्ट अफ एम्पावारमेन्ट अफ पार्सन विथ डिसेबिलिटिसआ हादरनि गुबुन गुबुन जायगा एबा रायजोफोराव देहायारि बेंगुरा सुबुंफोरनो ट्राइसाइकेल, हुइलचेयार आरो बायदि राननानै होनाय बायदि क'क्राझारावबो रानना होदों। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली देखा, आइएएस, बिटिसि ससियेल वेलफेयार बिफाननि यां गौतम दास, एमएलए लरेन्स इस्लारि, इएम रन्जित बसुमतारी बिथाङा बाहागो लायो। हाबाफारिनि गेजेरजों 200निबो बांसिन सुबुंफोरनि थाखाय ट्राइसाइकेल, हुइलचेयार आरो बायदि बायदि राननानै होयो।